नंगौ निस्सय जोबोद गोजोननाय थाबाय जोंनि बान्दुगुरि गामिनिफ्राय जोंहा मैयानो मोनसे माबा जानानै थांदोंमोन माने बे मोनसे मिथिंगायारि खैफोद होननानै बुंना लानांगोन जोंहा नैबेयाव खालबारा माने मोनसे दैनि माबायाव मोनसे जाब्रबथायाव मिथिंगायारि हालसालाव बे खालबारा जोंना माने गोदोलांदोंमोन गोदोलांनायनि जाहोनाव थांलाय फैलाय जाहाथे हान्था मेलाया जाहाथे माने बेयाव माने मा होनो बेखौ बायनानै दंमोन माने कानेक्सन फेल जानानै दंमोन आरोखि दा बेवहाय आं मोनसे मैया बे खालबार बायनायखौ आं माने मोनसे ग्रुपाव आं माने शेयार खालामदोंमोन बे ग्रुपनिफ्राय माने आं शेयार खालामनाय लोगो लोगो जोंहा माने थोंजोङै आंनिसिम मोनसे मेसेज फैदों UPPL दोलोनिफ्राय बे मेसेजआ माने ओरैबायदि जे बेखौ जोंनिफ्राय दोलोनि जानानै नायनो थांगासिनो दं होननानै बिथांमोननिफ्राय खबरबाय थिग बे हिसाबै बिथांमोना नायफैदों नायफैनाय समाव आं गैयामोन खिन्थु नायफैनाय लोगो लोगो बिथांमोना मोनसे डिसिसन लालांबाय डिसिसन लालांनाय लोगो लोगो बिथांमोना इमिडियेट नै माने दिनै हरसेल' थांबाय आरो धर इमिडियेट बिथांमोना फैनानै नै दा नोंथांमोना नुगासिनो दङ दा जा मावबाय दङ JCPआ दा लोगो लोगो बे बुस्थुआ माने आर्ट फिलिंखौ माने बेखौ थांलाय फैलाय हान्था मेलानि सुबिदानि थाखाय बेखौ इमारजेन्सि JCP गंसे लाबोनानै बेखौ माने फिलिं खालामनाय जादों ओमफ्राय लोगोसे सेन्ड्रेबेलबो दा लाबोगासिनो दं दा माने सेन्ड्रेबेला दा बावै सफैसिगोन बेखौ लोगो लोगो मावनाय जागोन माखासे BPFनि खोथा आं एक्सुवेलि आङो सासे गामिनि दैदेनगिरि जानानै आं बारा राजनिति इसुखौ आं बुंनो थाङाखै बे बिथांमोना बिसिनि खोथा बिथांमोना BPFनि दोला BPFनि स्टाइलाव गावसोर मा बुङो मा बे बिसिनि खोथा दा जोंनाथ' बे नङा जोंना जेखि सरकारा फैया मानो जोंना माने रायजोनि थाखाय नांगौ आरो जाय सरकारानो खामानिखौ मावनानै होयो जों बे सरकारजोंसो जों लोगोआव थायो जोंनिया गामिनि माने गामि ओनसोलनि रायजो राजानिया बे आरो सिदा सिदा जाम्बा जाम्बा गोजा नालाय बे आरो मावनायखौ नायदों मालाय लाइभ भिडिअ जागासिनो दं बे मावबाय लोगो लोगो दा बेनो आरो प्रमाना दा फिथा हानायनि मेन मावजेननाया बेनो जाहैबाय सेन्ड्रेबेला नै दा गोलैसिगोन लायगासिनो दङ फैसाया सफैबाय नामा फैसाया सफैयाबालाय बोरैथो खामानिया जादों बाखिथ' रावबो मावाना फैसायाबो फैबाय ओंखायनो खामानियाबो जाबाय आरो अनसुंथाइखौ एसेबाबो मोनबाय ब्रह्म सारखौ माबाफोर गोजोननाय औ नंगौ निस्सय नंगौ बे खोथाखौ बुंनोसो बावलांदोंमोन आं जा प्रमद सार बर'निसिम जोंनि बान्दुगुरि गामिनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम जाहाथे जोंनि नैबे फिसा जेंनाखौ मावफुंनायनि थाखाय आरो जों बिटिआरआव हाबसननायावनो जोंहा गोजोननाया दंखायो साबायखर थेंक इउ